जुदि नों आंखौ थगायोब्ला, गाबोन कर्ट मेरिज खालामाब्ला नायल' नों बेथा। बङाइगाव हटेलाव लानाय नोंनि आंनि फट'खौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामगोन आं। हे दे थांदो, थगाया आङो। गबाय नों बेथा, आरो गाबोन टाइमाव फैफा। माबायदि हिनजावखौ मोनफ्रांखौब्रा आंलाय? हैद, मानसिफोरा ओरै बुंमारा, महर मोजांखौल' लानानै लाब गैया, आखल आखुखौ नायनानैसो लानांगौ होननानै। दिनैबा हले सेस जाबायमोनलै। आरो गाबोन थाङाबाथ' बे फट'खौ भाइरेल खालामारोबा फेनानै आंबो मा मा जाखो थाल गैला। दाख्लै बैसागु नायनायाव थैद खबरदा। बिबोनां फैबाबो खुसुर मुसुर फाग्लाया लाजिनोबो रोङा दां सेंग्रा गोरलैया। गथ' सानैनि बिफा जालायनानै गोरलै गोरलै सिख्लाफोरखौ सेर फाखायबावग्रा। हाब, मा जानला मोनला खोथा बुंलाबाय थाग्रा जाथारखोब्रा नोंलाय बिमा सयथिबो। फोथैथारगोनलै नोङो आंखौ। मा फोथैनायनि बाथ्रा दालाय? असे मोननाय फैब्ला जौ लोंनानै फैनानै आइजों हराव उन्दुफानो नागिरनाया, आरो सेमोनबो दालाय बिनानाव धोरमाखौ गोबाख्रबाखैमोन नोङो।